सेप्टेम्बर दाननि 10 खालार खालि बिथाङा जइन जादों। दिनैसिम बेसे गोबाव जाखो जों बयबो मिथिगौ, नाथाय बिथाङा जोंनि बे बर' माहारियारि फरायसा आफादाव जइन जानानै बियो माखासे जोंनि संगठननि एबा जोंनि बे आफादनि माहारियारि आफादनि जे नियम खान्थिफोरखौ सोलिनो हायाखै आरो बिथाङा जे नेहाथारिनि बिबानखौ लादोंमोन बिथाङा बे नेहाथारिनि बिबानखौबो मावफुंनो हायाखै। बिथाङा जोंनो बेखौसो फोरमायहरदोंमोन बावैसो सिगां जेनोखि बे गावनि बिबानखौ मावफुंनो हायैनि जाहोनाव बिथाङा जोंनो बाय फनजों जोंखौ फोरमायहरदों आङो बे बिबानखौ मावनो हालिया, बिनिखायनो आं जेबो बेवहाय एक्टिभ रल लालिया होननानै बिथाङा जोंनो एडभान्सनो बे खौरांखौ जोंनिसिम हरदोंमोन। दा जों बिनिखायनो बिथांखौ जों सिगांनो बियो एक्टिभ रल लानो हायैनि जाहोनाव जों बिथांखौ जोंनि दोलोनिफ्राय जों बेखौ एंगारनानै दोननाय बायदि जाखादोंमोन। दा बिथाङा बिनि थाखाय जानो हागौ माबा मोनसे सोरनिबा बेबायदिनो षड़यन्त्र एबा राजनितिकनि बुरखायनायाव माबा मोनसे लालस होनानै बिथांखौ लांदों जानो हागौ। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। जों बर' माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे हारि दानायनि मोनसे थांखि, जोंहा बे जेनोखि थांखि जोङो बेखौसो जाफुंहोनो जोंनि जेनोखि बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायो जाय दिनै लाइमोनफ्रा बे बर' माहारियारि फरायसा आफादाव जइन जागोन जाहाथे बे रटिस बायदि जाहाथे बेबायदि मोनसे माहारियारि आफादखौ फाननानै एबा बदनाम खालामनानै गावनि हारियावनो बेबायदि जुदि खालामोब्ला दिनै जोंनि बर' हारिखौ सोर मा अनसायगोन, बयबो मिनिगोन जोंनि हारिखौ। बेनिखायनो आं खावलायो जोंनि जेसेबांनाखि माहारियारि आफाद एबा फरायसा आफाद दङ जों खौसे जानानैसो जोंनि बर' हारिनि थामोनथा एबा जोंनि जेनोखि नांगौ मोन्थाय जेनोखि जोङो अधिकार दङ जों बर' हारिया बेनि बागैसो जों ज' जानानै मोनसे गोसोजों जोङो खामानिखौ मावलांनांगौ। जोङो सोरबा फरायसा आफाद सोरबा माहारि आफाद जोङो रावबो गुबुन गुबुन सानलायाजासे जोंहा मोनसे बर' हारिया मोनसे राव एबा मोनसे हारिमु दङ। जोङो बर' हिसाबै जोङो मोनसेयानो, जोङो खौसेयानो आरो जोङो बिनिखायनो जों बयबो जाहाथे गोसो मोनसेयै मोजाङैनो जोङो जोंनि जे थांखिफोरखौ जोङो हास्थायनानै जोङो होसोयोब्ला निस्सय जानो हागौ जोङो माबा मोनसे रिजाल्टखौ मोनहैगोन। दिनै गोबां मानसिफोर बेबायदिनो माखासे लबिनि जुनैनो जोंनि बर' हारियाव दिनै बेबायदि गुबुंलेया जानानै फैदों। बेबायदि हेंथा होआ, जोङो हास्थायोसो बयनिफ्रायबो जोङो बेबायदि मोजां साजेसनखौ लुबैयो आरो मोजां थुलुंगा होनायखौ लुबैयो जाहाथे जोंनि राव हारिमु बर' जाथिनि थामोन्थाखौ जोङो मोनसे गोगोम राव एबा आवाजजोंहाय जोङो लाखिलांनो हायो अरायसम। जाहाथे जोङो जानो हागौ जोंनि बे बड'लेण्ड जेनोखि जोंनि डिमान्ड स्टेट जेनोखि सेपारेट स्टेटनि डिमान्ड बियो जोंनि आर्टिकेलावनो लिरनाय दंखायो, जेरै आर्टिकेल 2 and 3 बयबो बेखौ फरायबानो नुनो मोनो। आजिखालि अनलाइन सार्च खालामबानो जों बेखौ फरायबानो नुनो मोनो जे हारिया मोनसे गावहा जुदि बोलो जायो एबा खुंथायनि थाखाय बेखौ नायनानै नोजोर लाखिनानै बिनि टार्म एन्ड कन्डिशनखौ नायनानै बेखौ गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होयो। दा बेनिखायनो जोङो जानो हागौ 2 बोसोर 3 बोसोरनि उनावबो मोननो हागौ। बिनिखायनो जाहाथे जोंनि बे नाजानायखौ फेलें खालामनानै होआ बेबायदि माखासे राजनितिनि षड़यन्त्र बाहायनानै। बेनिखायनो आं खावलायबाय गासै रायजो राजा आरो जोंनि मेलेमजिबि गेदेर गोलाव साफ्रोमनिसिम आं बे गुसुं बिबुंथिखौ लाखिनानै दोनबाय। बिथांनिसिम बेखौ सोंखारियो बिथाङा जाहाथे गाव बेफोरखौ मोजाङै सिन्था खालामनानै जाहाथे गाव बुजिनानै लायो। बेनिखायनो आं खावलायो बिथांनिसिमबो। जानो हागौ बिथाङा माबा मोनसे बे राजनितिक दोलोआव हाबहैनायनि मोनसे जाहोन थानो हागौ, जानो हागौ गावनि लाइफ स्टाइल दानायनि मोनसे सुबिदाखौ बिथाङा मोन्दों। बिथां मोजांनि बाथ्रा, मानोना बियो मोनसे बर' राजनितिक दोलोआवनो हाबैदों, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। बेनिखायनो आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांनि जेनोखि बे राजनितिक दोलोआव हाबैनायखौ आङो बेयाव बुंनो हास्थायदों। आरो बेजों लोगोसे आं बुंबावनो हास्थायदों दिनै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जोङो सेन्ट्रेल लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल सावरायनानै गोबां जोङो बेबायदिनो
माखासे जोंनि गेजेराव दिनै बर' लाइमोनफोरा बेबायदिनो गोबां गाज्रि बेसादफोर जानानै गोबां बेबायदि लाइमोनफ्रा गोदाव सोराव जानानै दङ। दा जोंनि सेन्ट्रेल एबा डिस्ट्रिक्ट लेभेलाव जों बेखौ सावरायनानै माखासे बेनि एवेयारनेस प्रग्रामफोरखौ जों लानो थाखाय आखायाव लागासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायो जोंनि जेसेबांनाखि लाइमोनफोर दिनै बर' हारियाव जोङो जुदि बेबायदि जौ जुवा एबा बेबायदि ड्राग्स एडिक्टेड जानानै जोंनि बर' लाइमोनफ्रा जुदि नस्थ' जालाङोबा, जोंनि बर' लाइमोनफ्रा जुदि बेफोरबायदि गाज्रि बेसाद जानानै गोबां बेबायदि जिउ गोमालाङोबा बेसेबां जोंनि थाखाय खहा। दिनै जों नुनो मोनो गोबां जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिया जाफ्लेदों। जों बेफोरखौसो नोजोर लाखिनानै जोंनि माहारियारि आफाद एबा जोंनि फरायसा आफाद जेसेबांनाखि बर'नि मेलेमजिबिफोर दङ, जोङो जयै खौसे जानानैसो जों बेफोरखौ होबथानायनि राहा लामाखौ लानांगौ। आरो जोंनि जेनोखि बनसुनि मेन उद्देश्य एबा थांखि, बे थांखियाथ' बयबो मिथिखागौ, जेनोखि जोंहा आलादा रायजो सोरजिनायनि मोनसे सिमां दङ। बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोंनो बयनिबो सहायनि गोनां। बेयाव सोरबा जों राजनितिक दोलोखौ बखिनो थाङा, सोरबा UPPL, सोरबा BJP, सोरबा कंग्रेस, सोरबा BPF, जों बेवहाय रावखौबो जोङो दुसिनो थाङा। जाहाथे जोंखौ बे बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोंनि बे थांखिखौ जोङो होसोनायाव एबा नाजानायाव जाहाथे जोंखौ रावबो राजनितिक दोलोआ बेबायदि हेंथा होआ। जोङो हास्थायोसो बयनिफ्रायबो जोङो बेबायदि मोजां साजेसनखौ लुबैयो आरो मोजां थुलुंगा होनायखौ लुबैयो, जाहाथे जोंनि राव हारिमु बर' जाथिनि थामोन्दाखौ जोङो मोनसे गोगोम राव एबा आवाजजोंहाय जोङो लाखिलांनो हायो अरायसम। जाहाथे जोङो जानो हागौ जोंनि बे बड'लेण्ड जेनोखि जोंनि डिमान्ड। आं जुमदुवार खोन्दो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बिथां रतिश नार्जारिनि सायाव बेखौल' खेंफोरथि होनो सानदों। बिथाङा जोंनि बनसुआवहाय, जुमदुवार खोन्दो बनसुआवहाय बिथाङा नंगौ बियो सासे नेहाथारि हिसाबै जोङो सायख'नानै मोनदोंमोन। नाथाय जोंनि दुखु गोनां बाथ्राया बिसो बिथाङा दिनै बर' हारिखौ सिबिनो फैनायाव बिथाङा बबे सोरनि खैसाराव बा सोरनि राजनितिनि खैसाराव मा साननानै बिथाङा दिनै बनसुखौ नागारनानै गुबुन मोनसे राजनितिक आफादाव हाबैखो, बेखौ जों मोनला साला। बिथांनि जे जोंनि बनसुखौ नागारनानै थांनायाव जोंहा जुमदुवार खोन्दो बर' माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोंहा बेवहाय जेबो खहा गैया। आरो बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोंनि फरायसा आफाद हिसाबै जोंनाव गुबुन गुबुन जोंनाव लैहोर लैहोर दा जोंजोंनो बर' हारिखौ सिबिनो होननानै बिथांमोनहा बयबो लोब लोब फैगासिनो दङ। आरो जोंहा बिथांनि सायाव जोङो एसेबां जों सानाखै, आरो बिथांनि थांनायाव जोंहा जुमदुवार खोन्दो हिसाबै जेबो खहा जाया। नोंथांमोननि जुमदुवार खोन्दोआव रायजो राजानिफ्राय बनसु हिसाबै नोंथांमोना माबायदि अनसायनाय मोन्दों होननानै बुंदों? बनसु हिसाबै, जुमदुवार खोन्दो हिसाबै जोङो जुमदुवारनि खोन्दोनि सिङाव थानाय जेसेबांनाखि गामिफोर दङ, बे गामिफोरनिफ्राय जोङो दाखालिनिफ्राय जोङो खोन्दोसा दानायाव जोङो बिराद सापर्ट मोनदों। रायजो राजानिफ्राय जोङो बिराद इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय जोङो सापर्ट मोनदों। आरो सापर्ट मोननायनिनो दिनै खोन्दोसा मोननै खोन्दोसाखौ जों दाफुंनानै लानो हाबाय। आरो जोंहा मोनसेल' दंसै सराइबिलाव खोन्दोसा दानाय, बेखौ जोङो दागोन। आरो बे खुब सम्भब बे खम सम दिननि गेजेरावनो जोङो बे खोन्दोसाखौ दाफुंनानै लानाय जागोन।